welcome back to my channel Jonal Jukasको बराय हरबाय आं दिनैहाय मोनसे बिराद इम्पोर्टेन्ट टपिकखौ लानानै भिडिअखौ बानायनाय जादों कारण हलिया जोंना फैगासिनो दं गेजेराव मात्र 6 दिनल'सै सोरनि हलिया फेभरेट फेस्टिवल आंनो कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर आंनि थाखायथ' बिराद फेभरेट फेस्टिवल आं बिराद मोजां मोनो हलिखौहाय ओमफ्राय हलिखौ गेलेनायाथ' गेलेयो जोङो एकदमबारे फुल इन्जय खालामना खिन्थु हलि गेलेखांनायनि उनाव जे मा स्किना प्रब्लेम जायो माबायदि डेमेज जायो स्किना बेखौ आं खिन्थालायाब्लाबो जागोन थांनाय बोसोराव हलि गेलेनानै मा प्रब्लेम जादों आं नोंसोरजों शेयार खालामगासिनो दङ ओमफ्राय फार्स्टआवनो नायनानै ला आंनि फट'खौ हलि गेलेनायनिखौ बिराद माब्रुंब्रुं ओरैबायदि गेलेबाय आं हलिखौ गथ'फोरजोंहाय एकदम इन्जय खालामनानै सानसेया खिन्थु प्रब्लेमा जाफैबाय हुगारनो गोनाङावसो ओरैबायदि कारहा हलि मोनदां बेयो फुनखांनायनि उनाव हुगारनायावनो टस फार फेस वाश खालामबाबो कालाराबो खारासै स्किना ओरैबायदि गोरान जाबाय डेमेज जाजोब्बाय ओरैबायदि आलौजोब्बाय बिदि जादोंमोन आंना हलिखौ जोङो बाहेरावसो गेलेनाय जायो नालाय बिराद सान्दुं खामो गेलेनायनि थामजोंनो जोङो पात्ता मोना दिसुन सान्दुं खामनायखौ आरो दाबायदिनि सान्दुंआ स्किनाव बिराद इफेक्ट खालामो दाबायदियाव बोथोरा बिराद रानस्राव जायो बेनि थाखायनो स्किनाबो जोंना अलरेडि बिराद गोरान जाखानानै थायो बेनिखायनो जेथिया केमिकेल गोनां हलिखौहाय नोंनि मोखाङावहाय फुनो स्किनावहाय बे केमिकेला हाबनानै स्किनखौ बिराद इफेक्ट खालामो डेमेज खालामो आरो हलियाव बिराद केमिकेल थायो बिराद केमिकेलजोंसो बानायनाय जायो हलिखौ आरो जोंना मा जायो हलि गेलेबाथाय एकदमबारे दैबो सारो दैबो मिक्स खालामनानै जोङो सारलालायनानै गेलेयो थ' बेवहाय नोंना जि नर्मेलि जि क्रिम लायो जि बडि लसन लायो बेयो दसेनो खारलांजोबो थ' आं ओरैबायदि मोनसे फेशियल अइल लानानै फैदों जायनिखि अल इन अल खामानि होगोन नोंनि स्किनखौबो बिराद मोजां खालामगोन आरो सानबो प्रटेक्ट खालामगोन आरो हलिनि केमिकेलखौबो प्रटेक्ट खालामगोन ओमफ्राय बे क्रिमखौ नायनानै ला नै बेनो जाहैबाय नेचारशियरनि पर्स एन्ड मार्क प्रिमियाम फेशियल अइल बे एकदम 100% नेचारेल पियर न'नि इनग्रेडियेन्टफोरजोंनो बेखौ दाजानाय जायो बेयो दाजानाय जायो मरिंगा अरिफेराजों आरो नोंथांमोना मिथिखागौ मरिंगा अरिफेराया स्किननि थाखाय बेसेबां मोजां बेखौ आयुर्वेदिक डक्टरफोरा बुंखायो फाय जेबो केमिकेल गैया नोंसोरो फुननो थाखाय बेखौ गिनांगौ गोनां गैया खारन बेयो GSO ISPO सार्टिफाइड मोनखानाय 100% नेचारेल बेखौ मोननाय जायो एकदमबारे एफोर्डेबल प्राइसआवनो मोनगोन नोंथांमोना आरो हलिनि थाखाय बेस्ट खारन बेयो साननिफ्रायबो प्रटेक्शन होगोन आरो हलियाव थानाय केमिकेलनिफ्रायबो नोंथांमोनखौ प्रटेक्शन होगोन आरो नर्मेलिबो बेखौ फुननो हायो खारन जोंनो सान स्क्रिन नांखागौ जायो सानफ्रोमबो थ' नोंथांमोना अर्डार खालामनानै ला बेखौ बे फेशियल अइलखौ हलि गेलेनायनि सिगां जुदि नोङो फुनखानानै थायोब्ला बे स्किनावहाय साननै सानथामालासे नोङो आरामसे मिलायनानै थायो आरो अइलि बुस्थुफोराव जिखुनु कालारखौ नोङो फुननानै होयोब्ला बेखौ बार बार फुगारबाय थानो गोनांथि जायो सुबाय थानो गोनांथि जाया आरामसे खनसेनो हुगारबानो खारलाङो ओमफ्राय जोंनाव नांथाबनानैबो थाया बेनिखायनो बे हलिनि थाखाय बेस्ट नोङो बेखौ हलि गेलेनायनि सिगां फुननानै थांदो ओमफ्राय नोङो सानाव सानसे हलि गेलेनो मा कालार फुनो फुनदो ओमफ्राय फैनानै हलिखौ आरामसे जिखुनु थाव इसे लानानै नोङो दसेनो हुगारबानो बियो खारलांगोन नोङो बार बेखौ फेस वाश खालामबाय थानोबो गोनांथि जाया आरो स्किनाबो डेमेज जाला बेखायनो बे हलिनि थाखाय बेस्ट आरो बे हुगारनायनि थाखायल' नङा हलियाव जि केमिकेल थायो बे केमिकेलखौबो नोंनि स्किन सिङाव हाबलांनायाव बे प्रटेक्ट खालामगोन हलिनि जि केमिकेल बेयो नोंनि स्किन सिङाव हाबलांनानै बेखौ स्किनखौ डेमेज खालामनो हानाय नङा आरो सानबो प्रटेक्ट खालामो होननानै बुंखादों आङो सानबो प्रटेक्शन खालामगोन बियो जेमान सान्दुङाव गेले गोसोम जानाय नङा बे फेशियल अइलखौ फुननानै गेलेयोब्ला सानखौ प्रटेक्ट खालामथारगोन बियो बेखायनो जुदि नोंसोरबो मोजां मोनदोंब्ला नोंसोरबो अर्डार खालामनानै लानो हागोन आङो डिसक्रिपशनाव बेनि लिंकखौ होनानै होगोन थांनानै अर्डार खालामनानै लाहैबानो जाबाय होमब्ला जोङो देग्लायनि हलिखौ बे फिकार जानानै सान्दुंनिफ्राय बारग'नानै हलिखौ सेलेब्रेट खालामो थांनानै अर्डार खालामनानै लाहैबानो जाबाय आं बायदि जुदि हलिखौ एकदमबारे सान्दुङाव अहा गेलेनो लुबैदोंब्ला थ' बेखिनियावनो फोजोबनोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्ला मोजाङै था गोजोनै था ओमफ्राय हलिखौ इन्जय खालाम बे फेशियल अइलखौ अर्डार खालामनानै बाय बाय